गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिजनी दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि मिजिं दैमारि बिथांनि दैदेननायाव दख'रानि मावख'आव थुनलाइ आड्डा हाबाफारिजों लोगोसे दोरोङारि दामजु मावबादा बेखेवनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डॉ गोगोम ब्रह्म कछारिया। बिथाङा थुनलाइ आड्डाखौ नोजोर बोनानै बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फोरमायो दि लोगोसे बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा सिनायथि होनो थाखाय हारिमुवा बर' हारिनि मोनसे सिनायथि होनना बुङो। बेनिखायनो बर' हारिनि हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय दानि लाइमोनफोरनि गुबै बिफाव दं होनना फोरमायो। बे हाबाफारियाव बाहागो लाफायो दख'रा आफादनि बारग' आफादगिरि एवसां बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि फनेन बर' बिथांमोना। उदालगुरि जिल्लानि टंलायाव मडेल गामिनि मावबिथांखि बेखेवदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। उदालगुरि जिल्लानि 64 नं पानेरि बियाबनि सिङाव थामहिनबा 34 नं कालेंदुवार बिटिसि बियाबनि टंला बर' जला गामियाव दिनै एमसिएलए दिलीप कुमार बर'नि नुजाथिनायाव मडेल पेलेस बिथांखि बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एमएलएफोरखौ उदां बायलाय फानलाय खालामदों होनना रायजो दलनि एमएलए उखिल गगैया गोख्रों अजद होदों। जानो गोनां रायजो सभानि एमपि बिजाथिखौ देरहाहोनो सीएम हिमन्त बिश्व शर्माया कंग्रेसनि एमएलएफोरखौ बायदों होनना उखिला बुंदों। बिसायख'थियाव बिजेपि इउपिपिएलनि बिजाथिनो कंग्रेसनि एमएलएफ्राबो भट होगोन होनना हिमन्तआ खौरां बिजोङाव बुंदों आरो बिनि थाखाय माखासे बेरेखा दोलोनि एमएलएफ्राबो थि जाखाबाय होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसे बिजेपिनि सासे रायजो सभानि एमपि बिजाथि देरहागोना रोखा जाखाबाय। नाथाय इउपिपिएल दोलोनि बिजाथि रानग्रा नार्जारियासो एसे गोब्राब जादों। बिथांखौ देरहाहोनो बिजेपि इउपिपिएल एजिपि दोलोनो माखासे एमएलएनि गोनांथि दंबावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरांनि आइ दैमानि हाग्रामा दालाङाव गिख्रंथाव जाब्रबथाय। S19 SC 3700 नम्बरनि बाला अन्थाइ रोगानाय डाम्पार गारियाव सौदावना गंसे स्कुटिया थेर-बेथेर जायो। जाथाय थिलियाव हरखाबै स्कुटि सालायगिरि देबिका नार्जारिया जिउ गोमायो। जाथाय थिलियाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा दुंहाव थासारि सोमजियो। डाम्पार गारिनि गोख्रै सालायनाय आरो लामा मोजां नङैनि थाखायनो बेबायदि गिथावना गले-गले जाथाया जागासिनो दङ होनना रायजो राजाफ्रा गोख्रों खुदिसारना अजद होदों। 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि गोदान मावफुं आफादा समायखिरा लाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि गोदान मावफुं आफादा दोलोनि नेमखान्थि बायदि दिनै समायखिरा लाबाय। चिरां जिल्लानि सान्थिपुराव थानाय 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि गाहाय मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदान मावफुं आफादनि आफादगिरि बिद्दाव मोसाहारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि निखिल बरगयारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरखौ दोलोनि नेमखान्थि बायदियै समायखिरा लाहोयो चिरां जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि बिटिसिनि बारग' एमसिएलए निर्मल कुमार बसुमतारीया। गोदानै बिबान रुजुनाय 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा इयुनाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय खामानि मावलांगोन होनना रादाय होयो। मैयानि गवानि जवाहरलाल नेहरू पाटाडर स्टेडियामाव जालांनाय आइएसएल फाइनाल मेचआव हायद्राबाद एफसि आरो केराला ब्लास्टार एफसिनि गेजेराव गोबां नारा-नाथा जुजिलायनायखौ नुनो मोन्दों। मोन्नैबो हानजाया 120 मिनिटसिम गेलेलायनाबो ड्र' जानायाव जोबनायाव पेनाल्टि जायो आरो बेनि गेजेरजों हायद्राबाद एफसिआ देरहासार जानो हायो। मख'नो गोनांदि हायद्राबाद एफसिआ देग्लाय गिबि खेब आइएसएल फाइनाल मेचआव देरहासार जाना जारिमिन रनसायनो हाबाय। बर' फिसा हलिचरन नार्जारिनि गोख्रों आथिंनि जादुजों बे फाइनाल मेचआव हायद्राबाद एफसिआ देरहासार खालामनो हायो। फाइनाल मेचआव देरहासार जानायाव हलिचरन नार्जारिनि बिहोमाया थारैनो जोबोद बाखनायथाव, देरगाथाव आरो बेयो जारिमिनारि जाना थासिगोन। बिजेपि हानजाया आइजोफोरनो लहानि अरदाब रानदों। उदालगुरि जिल्लानि सान्थिपुर पिएचडिसिनि गरामाट टि एस्टेटआव गासै 500 आइजोफोरनो लहानि अरदाब राननानै होदों बिजेपि राजखान्थि हानजाया। बेसेन नाङाजासे राननानै होनाय अरदाबखौ मोननानै ओनसोलनि आइजोफोरा गोजोननाय फोरमायदों। गोरिब नखरनि आइजोफोरा अरदाबखौ मोननायनि थाखाय बिजेपि राजखान्थि हानजानिसिम गोजोननायजों साबायखर बावहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। पाकिस्ताननि थाखाय गेदेर खहा। पाकिस्ताननि रैखाथि जवानफोरनि गुलि बारुद सिलाइ दोनथुमग्रा बाख्रिया मिनिटावनो सेवहांगार जाबाय। मख'नो गोनांदि भारतनि सुथुर हादर पाकिस्ताननि गोहोगोरा बमा गुलि बारुद दोनथुमग्रा बाख्रिया हरखाबै सिलिंखार जाबाय। बे गुलि बारुदनि बाख्रिजोंनो भारत हादरखौ हामला खालामनो पाकिस्तान हादरा सोलोखान्थि खालामोमोन आरो भारतनो दिन्थिनो बेवहाय आनजाद नायनाय सोलिदोंमोन। बे आनजाद नायनाया फेलें जायो। हरखाबै गिथावना सोदोबजों बाख्रिया सिलिंखार जायो। बे बाख्रिया जम्मु काश्मीर भारतनि साखाथियावमोन होनना मिथिनो मोन्दों। रादाबा एसेनोसै लोगोफोर।
रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।